लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङै दङ आरो आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। फैदो बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदोनि। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ दे गुगोलआ मा। अके दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन बे भिडिअनि गेजेरजों बा शेयार खालामगोन दे अबाउट गुगोलनि सोमोन्दै। अके दिनै जोंनि लोगोफोर बा नोंथांमोना गासैबो गुगोलखौ सोरबाया भिडिअ फरायनो थाखाय इउज खालामो। दिनै सोरबाया गुगोलखौ अनलाइन स्टाडि खालामनो थाखाय कन्टेन्टफोर फरायनो थाखाय निउसफोर नायनो थाखाय सोरबाया बाहायो आरो दिनै सोरबाया गुगोलजों एप्सफोर बानायनानै बिथांमोना एप्स शेयार खालायो। एस नाथाय नोंथांमोना मिथिगौ ना मिथिया दिनै जोङो गुगोलखौ बाहायनायजों लोगोसे जोङो रांबो जोङो खामायफिननो हायो। येस नंगौ लोगोफोर, नोंसोरो जि बाथ्राखौ खोनाबाय बियो सैथो आरो 100% नंगौ। स' नोंथांमोना बा जोङो गुगोलखौ बाहायनायजों लोगोसे जोङो गुगोलनिफ्राय जोङो रांबो खामायफिननो हायो आरो बै राङा जोंनि नांगौ जानायाव एसे एनै हेल्पबो होनो हागोन। दायो जोंहा मोनसे कुइसन फैनो हागौ जे जोङो गुगोलनिफ्राय जोङो माबायदि जोङो रां खामायगोन। अके जोङो गुगोलनिफ्राय गोबां सिस्टेमाव जोङो रां खामायनो हायो, नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों अनलि गुगोल कम्पानिखौ लानानैल'सो आं नोंथांमोननो शेयार खालामगोन। अके जोङो गुगोलनि सिङावनो आरो जोङो गुबुन कम्पानिखौ लानानैबो जोङो रां खामायनो हायो, नाथाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो जास्ट गुगोलनि कम्पानिखौ लानानैल'सो माबायदि रां खामायनो हायो आं बेखौ खोन्थागोन। जोङो फार्स्टआवनो जों गुगोलखौ मिथिनानै लाग्रोनि। गुगोलआ जाबाय मोनसे सार्च इन्जिन। जेब्ला जोङो गुगोलाव थांनानै जिखुनु जाया जों टाइपिं खालामगोन, बे टाइपिं खालामनायनि सायाव जि कन्टेन्टआ रिलेटेड बेखौनो जोंनो गुगोलआ देखायनानै होयो। सापस नोङो गुगोलाव थांनानै जि भिडिअखौ नोङो टाइपिं खालायगोन, स' बे भिडिअखौनो गुगोलआ एके मिलायनाय नोंनि टाइपिं खालायनाय एके कन्टेन्टआ मिलायनाय बे भिडिअखौ नोंनो देखायनानै होगोन। स' गुगोलआ जाबाय मोनसे कम्पानि आरो बे गुगोलहा गावनि कम्पानि सिङावनो गोबां प्लेटफर्मफोर दंबावो, जेरै इउटुब दोङो, ब्लगार दोङो, एप्स दोङो, मेड अफ दोङो। स' गोबां बिदिनो गुगोलहा प्लेटफर्म दोङो बा बिदिनो गुगोलहाबो सिङाव गावनि सिङावनो गोबां डिपार्टमेन्टफोर दोङो। जाय डिपार्टमेन्टखौ जोङो बा जाय डिपार्टमेन्टआव जोङो खामानि मावनानै जोङो रां खामायनो हायो। आरो बे गुगोलनि डिपार्टमेन्टआव खामानि मावनो थाखाय जोङो गुगोल कम्पानियाव जोङो थांलायनो नाङा। जोङो न'आव थानानैनो बा जोङो गावनि जायगायाव थानानैनो जोङो बिसोरनि डिपार्टमेन्टआव जोङो खामानि मावनानै जोङो रां बानायनो हायो बा जोङो रां अर्न खालामनो हायो। अके स' जोङो गुगोल कम्पानिनिफ्राय जोङो रां खामायनोब्ला जोङो मोनसे गुगोल एडसेन्स एकाउन्ट थानांगोन। अके जायफ्रा इउटिउबार बा जायफ्रा कन्टेन्ट राइटार नोंथांमोनाथ' मिथिखागौ दे गुगोल एडसेन्सआ मा। अके स' जायफ्रा मिथिया आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो बा नोंथांमोननो शेयार खालामनो इच्ছা जाबाय। स' गुगोल एडसेन्सनि जुगिदि जोङो गुगोलनि सिङाव थानाय गासै डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो रां खामायनो हायो। अके स' गुगोलहा मेनलि मोनथाम डिपार्टमेन्टखौ आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों। गुगोलहा मेनलि मोनथाम डिपार्टमेन्ट दङ आरो बिनि अनगायैबो गोबां डिपार्टमेन्ट दङ। स' जाय डिपार्टमेन्टआव नोंथांमोना खामानि मावनानै रां खामायनो हायो। स' आं जास्ट नोंथांमोननो जास्ट मोनथामखौल' आं नोंथांमोननो खोन्थानाय जागोन। फार्स्टआ जाबाय जोंहा ब्लगार। अके जोङो गुगोलनि सिङावनो जोङो मोनसे ब्लग एकाउन्ट बानायनानै बा वेबसाइट बानायनानै जोङो रां खामायनो हायो। अके स' बे समाव आं नोंथांमोननो खोन्थानि। स' आं जिखुनु जाया मोनसे वेबसाइट खुलिनानै नोंथांमोननो देखायगोन। सापस आं बे निउस 18 वेबसाइटखौ खुलिनानै देखायनो। स' नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन दे किसुमान एडभार्टाइजआ श' जादों। अके किसुमान एडभार्टाइज श' जादों। बै एडभार्टाइजनि जुगिदि जोङो रां खामायनो हायो। जोङो मोनसे वेबसाइट बानायनानै जोंनि कन्टेन्टनि सायाव बा जोंनि पस्टनि सायाव बा जोंनि पेजनि सायाव जोङो गुगोल एडसेन्सनिफ्राय जोङो एडभार्टाइजखौ जोङो लगायनानै जोङो रां खामायनो हायो। आरो सेकेन्ड अपसना जाबाय जोंहा गुगोल एडमड। अके एडमडआ जाबाय एप्स। जायफ्रा सफ्टवेयर इन्जिनियारिं बा जायफ्रा कडिं रोङो नोंथांमोना एप्स बानायनानै नोंथांमोना प्ले स्ट'राव होनानैबो नोंथांमोना रां खामायनो हायो। अके बे समाव आं मोनसे एग्जाम्पल देखायगोन नोंथांमोननो। स' बे समाव आङो आंनि मबाइल स्क्रिनाव थांनानै आङो एमएक्स प्लेयारखौ आङो खुलिनानै नोंथांमोननो देखायगोन। स' जेब्ला आं एमएक्स प्लेयारखौ खुलिगोन अब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों मोनसे एडभार्टाइजआ श' जादों। स' जायानो बे एमएक्स प्लेयारखौ बानायबाय बिथाङा बे एमएक्स प्लेयारखौ गुगोल प्ले स्ट'राव आपल'ड खालामनानै आरो बियो मनिटाइज खालामदों गुगोल एडसेन्सजों। अके जेसेबां बेयाव एडभार्टाइज श' जादों बेफोर गासैबो गुगोल एडसेन्सनिफ्राय फैनाय। आरो जेब्ला जोङो बे एमएक्स प्लेयारखौ जोङो इउज खालामगोन बेयाव किसुमान एडभार्टाइजफोरा श' जाबाय थागोन। स' बै एडभार्टाइज श' जानायनि जुगिदिनो बे गुगोल एडसेन्सआव किसुमान मानि अर्निं जागासिनो बा रेभिनिउ जेनेरेट जाबाय थादों। आरो थार्ड पइन्टआव आं नोंथांमोननो बेखौनो खोन्थानो गोसो जाबाय, बेनो जाबाय इउटुब। नोंगौ लोगोफोर जोङो इउटुब एकाउन्ट बा इउटुब चेनेल बानायनानैबो बा इउटुबाव जोङो भिडिअ आपल'ड खालामनानैबो जोङो किसुमान जोङो रां खामायनो हायो। अके दिनै जोंनि गेजेरावबो बा जोंनि बर'फोरनि गेजेरावबो गोबां इउटुबारफोर ओंखारबाय जाय जोंनि लोगोफ्रा दायो इउटुबनिफ्राय रां खामायगासिनो। अके स' बे समाव आं नोंथांमोननो जास्ट एग्जाम्पल देखायनो। सापस आङो बे हारिमु चेनेलनि मोनसे भिडिअखौ प्ले खालामनानै देखायगोन। नोंथांमोना नायब्लानो जाबाय। जेब्ला हारिमु चेनेलनि मोनसे भिडिअखौ आङो प्ले खालामो अब्ला नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों
एडभार्टाइजआ श' जादों राइट स' बेयाव एडभार्टाइज श' जानाय माने बे हारिमु इउटुब चेनेला गुगल एडसेन्सजों मनेटाइज जानाय ओके जोंनि इउटुब चेनेलाव बा जोंनि इउटुब भिडिअफोराव जायनियानो एडभार्टाइज श' जायो बिसोरनिया गुगल एडसेन्सजों मनेटाइज जानाय इउटुबाव जुदि बा नोंनि चेनेलाव जुदि नोंथांमोना एडभार्टाइज श' खालामबा किसुमान क्राइटेरिया दोङो स' बे क्राइटेरियाफोरा जाफुंजोबबासो नोङो इउटुबाव नोङो एडभार्टाइजखौ श' खालामनो हायो जोङो गुगलनिफ्राय जुदि जोङो रां खामायनोब्ला जोंहा स्टेपआ बेनो जोङो बयबो मिथिखागौ जे गुगला जाबाय मोनसे सार्च इन्जिन जों गुगलखौ जोङो बाहायो आरो जों मिथिनो मोनबाय दे दायो गुगलखौ बाहायनायजों लोगोसे जोङो रां खामायनोबो हायो ओके जोङो गुगलनिफ्राय जोङो रांखौ खामायगोन गुगल एडसेन्सजों स' बे गुगल एडसेन्सजों जोङो बे मोनथाम प्लेटफर्मखौ जोङो मनेटाइज खालामनो हायो स' फार्स्टआ जाबाय ब्लगार जोङो वेबसाइट बानायनानै जोङो बे वेबसाइटखौ बा जोंनि वेबसाइटखौ जोङो गुगल एडसेन्सजों जोङो मनेटाइज खालामनो हायो आरो सेकेन्डआ जाबाय जोंहा गुगल एडमड माने जोङो एप बानायनानै एन्ड्रइडनि एप बानायनानै जोङो बे जोंनि एपखौ जोङो गुगल एडसेन्सजों जोङो मनेटाइज खालामनानैबो जोङो रां खामायनो हायो आरो थार्ड अपसना जाबाय जोंहा इउटुब जोङो इउटुबाव मोनसे चेनेल बानायनानै जोङो जोंनि चेनेलखौ ग्र' खालामनानै जोंनि चेनेलाव जोङो भिडिअ आपल'ड खालामनानै जोंनि भिडिअखौ जोङो बा जोंनि इउटुब चेनेलखौ जोङो बे जोंनि एडसेन्स एकाउन्टजों गुगल एडसेन्स एकाउन्टजों जोङो मनेटाइज जोङो खालामनो हायो स' बे समाव आं नोंथांमोनखौ बेखौनो रिकुवेस्ट खालामनो सानदों जोंहा बयहाबो जोंहा इउटुब चेनेला मेक्सिमाम जोंहा थाखायो आरो जोङो एप्स बानायनानै जोङो बेखौ जोङो प्ले स्ट'राव जोङो आपल'ड खालामनो हायाबो जानो हागौ प्ले स्ट'रनि एपखौ जोङो दोनथ'नोसै स' जोङो इउटुब चेनेल जोंहा बयहाबो थाखायो जायफोरा इउटुबारफोर नोंथांमोना बयबो मोनसे वेबसाइट बानायनानै ला इनकामा डाबल जागोन जोङो इउटुबनिफ्रायबो जोङो अर्निं जागोन आरो जोङो ब्लगिंनिफ्रायबो जोङो अर्निं जागोन जों बबेनिफ्राय जोङो बांसिन रां खामायनो हागोन आं नोंथांमोननो बेखौबो उननि भिडिअफोराव आं नोंथांमोननो खोन्थागोन स' नोंथांमोना बेखौबो नायनो दाबाव आं लास्टलि बेखौनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो स' नोंथांमोना बे भिडिअखौ नोंसोरनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो जाहाथे बिथांमोनाबो मिथियो बिथांमोनाबो वेबसाइट बानायो आरो बिथांमोनाबो हायोब्ला एपफोर बानायथों आरो बिथांमोना इउटुब चेनेल बानायनानै बिथांमोनाबो गुगलनिफ्राय बा बे गुगलखौ जों बाहायखायो जों बाहायनायजों लोगोसे जोङो रां खामायना लानो हानाय बायदि अके आरो नोंथांमोना माबाफोर सोंनो गोसोब्ला माबाफोर बुजियिफोर दङब्ला नोंथांमोना कमेन्टआव सोंनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो एसेनोसै थेंक इउ